360 कौटि रांनि मावथांखिजों हादोरसा जुनारसालिखौ गोदान महर होनो साखाफारा आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माआ फोरमायनाय बादिब्ला आसाम सोरखारा गुवाहाटीआव थानाय आसाम स्टेट जूखौ 360 कौटि रांनि गोदान महर होनाय मावथांखिजों जौगाहोगासिनो दं। बे मावथांखियाव गंसे गोदान मुगानि जिब जुनार फाहामग्रा देहा फाहामसालि, मोनसे हाग्रानि जिब जुनार रैखाथि मिरु, बुहुमनि देरसिन दाव एपियारि आरो गोदान जिब जुनारफोरनि बेंखन दं। 27% खामानिया जाफुंबाय होननानै फोरमायनायखौ मोनथिनो मोननाय जादों। गिबि मन्थ्रिया बुङो, थांखिया जाबाय जुनारफोरखौ मोजाङै जोथोन लानाय, रैखाथि खाबुफोर आरो दावबायारिफोरनि थाखाय बांसिन गोजोनथाव मोनथांखिजों जुनारसालिखौ गोजौ थाखोनि वाइल्डलाइफ पार्क बानायनाय। बिथाङा मावख'गिरिफोरखौ भारतनि जौसिन जुनारसालिफोरखौ नायग्रोमनो आरो बिसोरनि साबसिन आदबफोरखौ लानो थाखाय खावलायो, जाहाथे आसाम स्टेट जुनारसालिया हादोरनि साबसिन जिब जुनार जायगाफोरनि गेजेराव मोनसे जानो हायो। रेलवे बर्डआ क'क्राझाराव आरआरबी आनजादनि मिरु गायसननो जागायदों। रेल बिफाना क'क्राझाराव रेलवे रिक्रुटमेन्ट बोर्ड आरआरबी आनजाद मिरु गायसननो थाखाय हाबाफारिखौ जागायबाय। राज्यो सभानि एमपि प्रमद बर'आ रेलवे बर्डखौ क'क्राझाराव आनजाद मिरु गायसननो थिननायनि उनाव बे थांखिखौ लानाय जादों, जाहाथे बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि बिसाथिफोरनि थाखाय गोरलै जागोन। रेलवे बर्डआ आरआरबी गुवाहाटीखौ क'क्राझाराव मोजां जायगा नागिरनो खावलायदों। मोनसे आनजाद एजेन्सिया जोबथा गनायथि होनायनि सिगां दाथाय, रैखाथि आरो टेकनिकेल खाबुफोरनि थाखाय जायगाफोरखौ नायगोन। दासान्दि आसामाव आरआरबीनि आनजादआ गुवाहाटी आरो तेजपुरावल' जागासिनो दङ, जायनि थाखाय बड'लेण्डनि गोबां बिजाथिफोरा गोजान दावबायनो गोनां जायो। प्रमद बर'आ बे बिथांखिखौ लानानै गोजोननाय फोरमायो आरो मिरु रेल मन्थ्रि अश्विनी वैष्णव आरो रेलवे बर्डनि मासिगिरि सतीश कुमारखौ साबायखर बावो। बिथाङा बुङो दि गोदान आनजाद मिरुआ रेलवे रिक्रुटमेन्ट आनजादफोरखौ गोरलैयै सौहैगोन आरो बड'लेण्डनि लाइमोनफोरनो साख्रिनि बांसिन खाबु होगोन। हाग्रा बिफाना गवालपारायाव 5 लाखनिबो बांसिन बेसेननि आयेन बेरेखा फार्निचार जब्द खालामदों। आसाम हाग्रा बिफाना गवालपारा जिल्लानि फालुकुबि साप्ताहिक बाजाराव हरखाब सिग्रोमनायनि गेजेरजों 5 लाख रांनिबो बांसिन बेसेननि आयेन बेरेखा दंफांनि फार्निचारफोरखौ जब्द खालामो। ओनसोलारि हाग्रा मावख'गिरि पबित्र रय बिथाङा ओनसोलनि सुबुंफोरा हाथाय बाजाराव आयेन बेरेखायै दंफांनि फार्निचार फाननायनि अजद होनायनि उनाव बे अपारेसनखौ दैदेनदोंमोन। सिग्रोमनाय समाव मावख'गिरिफोरा बै गलाफोरनिफ्राय गोबां फार्निचारफोर जेरै बिसना, काट आरो गुबुन दंफांनि बेसादफोर लांनो हादोंमोन, जायफोरनाव थि गनायथि गैयामोन। हाग्रा मावख'गिरि पबित्र रय बिथाङा बुङो दि बिफाना आयेन बेरेखा फार्निचार फालांगिखौ बन्द खालामनो आरो हाग्रा आयेनफोरखौ आबुं मावफुंनो थाखाय जिल्ला नाङैनो बेफोरबादि हाबाफारि मावलांबाय थागोन। आसामनि नगावआव पुलिसनि सिग्रोमनायनि समाव नंखाय डाक्टारखौ हमदों। आसामनि नगाव जिल्लानि पुलिसआ सासे सुबुंखौ खादों, जाय सासे आयब देहा फाहामगिरिफोरनि सायाव सिग्रोमनाय समाव गावखौनो डाक्टार होननानै दिन्थिगासिनो दङमोन। दायनिगिरि नजरुल इस्लामखौ समगुरि ओनसोलनि फेनाय बाजारनिफ्राय हमनाय जादोंमोन, जेराव बियो नांगौ रोखोमनि मेडिकेल रोंगौथि गैयालासे एमएस प्राइमारि हेल्थ केयार मुंनि क्लिनिकखौ सालायगासिनो दङमोन। सिग्रोमनाय समाव पुलिसआ क्लिनिकनिफ्राय मेडिकेल आइजें, मुलि आरो गुबुन मुवा बेसादफोर बोखांनो हायो। पुलिसआ बुङो दि नंखाय डाक्टारफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो बिथोन होनायखौ मानिनानै बे खामानिखौ मावदों होनना नायबिजिरनाया दासिमबो मिथिनो थांगासिनो दं दि बिथाङा बेसे गोबाव क्लिनिकखौ सालायगासिनो दंमोन आरो सोरबा गुबुन लोब्बा दंमोन नामा। दायो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। आसामनि चिराङाव नंखाय थिसनथाइ लाइजाम बाहायनायनि दायाव नंखाय फोरोंगिरिखौ हमदों। आसामनि चिरां जिल्लायाव नंखाय थिसनथाइ लाइजाम बाहायनानै फोरोंगिरिनि साख्रि मोननायनि दायाव सासे सुबुंखौ हमनाय जादों। दायनिगिरि सिसुबारि गामिनि फापन सरकारा नंखाय थिसनथाइ लाइजाम बाहायनानै उलुबारि गेजेर इंलिस फरायसालियाव लोगो फोरोंगिरिनि साख्रि मोनदोंमोन होननानै अजद होदों। जिल्लानि नायबिजिरनायाव बे लाइजामा नंखाय होनना फोरमान जानायनि उनाव बे थगायनायखौ सोराङाव फैयो। नायबिजिरनायनि उनाव बिजनी पुलिस थानायाव एफआइआर रेजिस्टार खालामनाय जायो। पुलिसआ सनिबारखालि सरकारखौ बिथांनि न'आवनो खायो आरो नंखाय फोरमानलाइफोरखौ सोर बानायदों आरो सोरबा गुबुन सुबुङा थिसननायनि थगायनायाव लोब्बा दंना गैया बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। भियेटनामनि फु कक आइलेन्डनि साखाथियाव गंसे स्पिडब'टआ गोदोना 15 भारतारि दावबायारिफोरनि जिउ खहा। भियेटनामनि फु कक आइलेन्डनि साखाथियाव 32 भारतारि दावबायारि आरो 4 क्रू मेम्बारफोरखौ लानानै फैनाय गंसे स्पिडब'टआ गोदोना खमैबो 15 भारतारि दावबायारिफोरनि जिउ खहा जायो। बे जाब्रबथाया लैथो रुगुंनिफ्राय 400 मिटारसो गोजानाव जायो, जेब्ला नावआ मोनसे दिपनि दावबायनायनिफ्राय फैगासिनो दङमोन। रैखाथि हानजा आरो खाथि खालानि नावफोरा 21 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हादोंमोन आरो बिबानगिरिफोरा बोलि जानांनाय सुबुंफोरनि गोथै सह'खौ बोखांनो हादों। गिबि रिपर्टफोरा फोरमायो दि बे जाब्रबथायाव लैथो आरो गोख्रों दोहौफोरा मोनसे बिफाव लादों जानो हागौ। बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। भियेटनामाव थानाय भारतारि राजथान्दै थाग्रा खुलिया इमारजेन्सि हेल्प सेन्टार फसंदों आरो भुगिनांनाय नखरफोरखौ मदद खालामगासिनो दङ। भियेटनामनि बिबानगिरिफ्रा रैखाथि आरो नायबिजिरसंनायनि नाजानायखौ सोलिहोगासिनो दङ। टिभि फावखुंगुर रहित चान्डेलआ सासे उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामनायनि दायाव हमजादों।
टिभि फावखुंगुर रहित सन्देलखौ मुम्बाइ पुलिसा सासे 16 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि दायाव खादों। पुलिसा बुङो दि उन्दै गथ'साखौ खनले जिनाहारि खालामनो नाजानाय आरो गाग्लोबनायनि अजद दं। आथोनारि अपराधनिफ्राय गथ'साफोरनि रैखाथि पस्क' आयेन आरो भारतनि पेनेल क'ड (आइपिसि) नि गुबुन सोमोन्दो गोनां दफाफोरनि सिङाव केस होनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। रहित सन्देलखौ स्पेशेल पस्क' बिजिरसालिनि सिगाङाव दिन्थिनाय जायो आरो पुलिसा जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनो जागायदों। कर्नाटकआव न'नि सिङाव आइजोखौ रुवाजों दानस'नानै बुथारदों। खौरां मोननाय बादिब्ला बिदर जिल्लानि हालगोटा गामियाव सासे 32 बोसोर बैसोनि आइजोआ गावनि न'नि सिङाव दुगैबाय थानाय समावनो रुवाजों बुथारजायो। दायनिगिरिया न'आव हाबनानै रुवाजों गाग्लोबदोंमोन। बे समाव आइजोआ न'आव हारसिं दंमोन होनना मिथिनो मोन्दों। बियो जायगायावनो जिउ गोमायो। पुलिसा सन्देह खालामदों दि बे बुथारनायनि आन्दोआव एखे गामिनिनो सासे सुबुं कैलाश बैजयन्तआ दङ। बेनि थांखिखौ दासिमबो मिथिनाय जायाखै आरो नायबिजिरगिरिफ्रा दायनिगिरि आरो भुगिनांनाय सुबुंनि गेजेराव सोमोन्दोखौ नायबिजिरगासिनो दङ। जाथायनि उनाव दायनिगिरिया खारखोमालाङो आरो दासिमबो खारखोमानानै दङ। पुलिसा बिथांखौ हमनो थाखाय नागिरनायखौ जागायदों आरो नायबिजिरनाया दासिम सोलिगासिनो दङ। दिपेन बर'आ आसामनि बाजेटखौ सोंखारिदों। बुङो बिटिसि जौगाखां पुन्जिखौ खमायदों। एबसुनि बारग' आफादगिरि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि दिपेन बर'आ उदालगुरिनि इउपिपिएल जिल्ला मावख'आव जानाय मोनसे खौरांगिरि मेलाव आसाम बाजेटखौ सोंखारिदों। बर' बिथाङा बुङोदि रां बावजायाव गावनि अनसाय मावथांखिफोरखौ मावफुंनो थाखाय जेबो रोखा सम होनाय जायाखै। बिथाङा बेखौबो दाबि खालामदों दि बिटिसि जौगाखां होनायनि थाखाय थांनाय बोसोराव 450 कौटि रांनिफ्राय बे बोसोराव 401 कौटि रां खमायनानै होनाय जादों। बिथाङा आसाम सरकारखौ उदालगुरियाव मेडिकेल कलेज गायसननायनि सिगांनि समायखौ लाखिनो थाखाय नारसिनदोंमोन। बर' बिथाङा बेखौबो बुङोदि दानि बिटिसि सरकारा गोदान सोफादेरजानाय बिटिसि गामिफोरनि जौगाखां मावथांखिफोरखौ बोखारबाय। बिथाङा बिटिसिनि रांखान्थियारि थासारिखौ लानानै दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा बुङोदि बांबोनाय रां बावजानि गनायथिफ्रा ओनसोलनि इयुन जौगाखांनायाव गोहोम खोख्लैनो हागौ। दिल्लीयाव सिलाइ दिन्थिनानै 28 सेकेन्डआव 12 लाख रां लुथिदों। सानजा दिल्लीयाव हाथियार लानानै सिखावफोरा सानै सुबुंनिफ्राय 28 सेकेन्डनि गेजेरावनो 12 लाख रां लानानै खारलाङो आरो बे गासैबो जाथाया CCTVआव हमजायो आरो सेबखांजायो होननानै फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला भुगिनांनाय सुबुंफोरा नोगोद रां लानानै थांगासिनो दंमोन। बे समावनो बाइकआव थानाय सानै सुबुङा बिसोरखौ होबथायो। सासे सिखावआ बिसोरखौ सिलाइ लानानै हुमखि होदोंमोन आरो गुबुन सासेया बिसोर सानैखौ खारलांनायनि सिगां नोगोद बेगखौ सेख'नानै लादोंमोन। पुलिसा केस रेजिस्टार खालामबाय आरो सन्देह गोनां सुबुंफोरखौ सिनायनो आरो हमनो थाखाय CCTV केमेराखौ नायबिजिरगासिनो दङ। नागिरनाया सोलिगासिनो दङ। बे जाथाया राजथावनियाव सुबुंफोरनि रैखाथि आरो हाथियार लानानै लुथिनायनि सायाव गोदान जिंगा सिखांहोनायखौ नुनो मोननाय जादों।